गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि गेजेरजों एमएलए जयन्त बसुमतारिया देहा आरो सोलोंथाइ बिथिंनि थाखाय रां अनसुंथाइ चेक गथायनानै होदों। सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरनि मदद होनाय आरो बेरामि सुबुंफोरखौ रांखान्थि मदद खालामनायनि गेजेरजों मैया एमएलए जयन्त बसुमतारिया गावनि बियाबनि फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक आरो बेरामि सुबुंफोरनो 10,000 रांनि चेकखौ गथायो। बेबादिनो गासै सा 900 फरायसा आरो बेरामि सुबुंफोरनो बे रां अनसुंथाइनि चेकखौ गथायनानै होनाय जायो। बियाबनि सिङावनो थानाय बामोनगाव हाथाइसालियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों बे रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होनाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लायो एमसिएलए अमर बसुमतारि, बारग' एमसिएलए मावथि ब्रह्म हाज'वारि आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा। बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाफारिखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो थांखि लानायखौ एबसु आरो बर' थुनलाइ आफादा मोनसे जर'खा सावरायमेल हाबाफारि लादों। आसामनि सोलोंथाइ बिफाना आथिखालाव बर' बिजोंनि फरायसालिफोराव थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान फराफारि बिजाबखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो थांखि लादों आरो बेखौ बर'नि माहारियारि आफादफोरा दिनैसिमबो गनायनानै लायाखै, जायनि थाखाय आसाम सरकारजों गोबां खेब सावरायबोबाय, नाथाय दिनैसिमबो बेनि सायाव सुस्रांनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेखौ लानानैनो एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जथायै रंगियानि हरदत बिद्दत्त भवनाव मोनसे जर'खा सावरायमेल हाबाफारि लानाय जायो। सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बिबुंगोरा दनेस्वर नार्जारिया थुनलाइ बिजिरनाय नैथि बिसान बिजाबखौ बेखेवबाय। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा मुस्रि दनेस्वर नार्जारिया मैया गाव लिरनानै दिहुननाय थुनलाइ बिजिरनाय नैथि बिसान मुंनि बिजाबखौ बेखेवदों। बे बिजाबखौ बेखेवनाय हाबाफारियाव थुनलाइ बिजिरनाय नैथि खोन्दो बिजाबखौ बेखेवनानै होदों सिमेन्ट सापरि फरायसालिमानि असमिया बिफाननि बिबुंगोरा मुस्रि प्रमद हन्दिकै बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावदों फरायसालिमानिनो राजखान्थि बिगियान बिफाननि बिबुंगोरा कृष्ण बुजेल बिथांमोना। मख'नो गोनांदि थुनलाइ बिजिरनाय नैथि खोन्दो बिजाबखौ बिथाङा डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि डिग्री थाखोनि 4थि सेमेस्टार थाखोनि थाखाय दिहुननाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि डिएसडब्लिउ डक्टर हरि कृष्ण साहुखौ बिदाय होबाय। बिटिआरनि गंसेल' क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव डिएसडब्लिउ थामहिनबा डाइरेक्टर अफ स्टुडेन्ट वेलफेयार महरै बिबान रुजुननानै गोबाव सम मुलुगसोलोंसालि आरो फरायसा समाजनि थाखाय खामानि मावबोबाय थानायनि उनाव डक्टर हरि कृष्ण साहुआ साख्रिनिफ्राय आजिरा मोनबाय। मैया डक्टर साहुखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रारफोरजों गासै फोरोंगिरि आरो स्टाफफोरा मोनसे बिदाय फोरबो खुंनायनि गेजेरजों गोसोआव दुखु लानानै बिदाय होयो। मख'नो गोनांदि डक्टर हरि कृष्ण साहुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थांनाय 2014 मायथाइयाव डिएसडब्लिउ महरै जयेन जाफैदोंमोन। बिथाङा जयेन जाफैनायनि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सोरगिदिं थासारिया समायना महर मोननायजों लोगोसे फरायसाफोरनि जौगानायनि गोबांथार एक्टिभिटिस जागायदों। उरिष्या रायजोनि थागिबि डक्टर हरि कृष्ण साहुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैनायनि सिगां तेजपुरनि राङापारा कलेजनि प्रिन्सिपालमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गावनि खामानि मावनो गोसो जानाय आरो फरायसाफोरनि थाखाय अनसायलु आरो जौगालु खामानि मावनो मिजिं लानानै बिथाङा गावनि प्रिन्सिपाल साख्रिखौ नागारनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जयेन जाफैदोंमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाखाय जयेन जाजेननायनिफ्रायनो बिथांनि मोनफ्रोम खामानि मावनायखौ गोजोननाय मोनदों मुलुगसोलोंसालि खुंथाया, जायनि थाखाय बे मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिथांखौ हगारनो गोसो गैयामोनब्लाबो थिखानाय नेमखान्थि बायदियै दुखुनि गेजेरजोंब्लाबो बिदाय होनाय जायो। सनितपुर हालामनि रायजो राजाफोरनि रायजो जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोननि सान।
आसाम सरकारनि हेफाजाब आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै गोनांथार खामानिया मावफुंजादों। बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव हानि मेला खुंफुंना बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनो हानि मोनथायखौ होनायखौ नुगासिनो। थिग बिब्दिनो बिटिआर सरकारनि नाजानायाव नैथि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लानि गं 632 नखरफोरनो हानि फाट्टा, हानि फोरमान बिलाइ आरो नामजारिखौ गथायनानै होयो। फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 आयेननि गेजेरजों सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय हानि फाट्टा, हानि नामजारि आरो फोरमान बिलाइखौ होनाय जायो। मैया बेलासिनि 4 रिंगायाव सनितपुर जिल्ला बेलसिरि बालाबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों सनितपुर हालामनि गं 632 नखरफोरनो हानि फाट्टा, हानि नामजारि आरो फोरमान बिलाइखौ होनाय जायो। थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों मोनसेनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथाया मावफुंजागासिनो। बे हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो केबिनेट मन्त्रि अशक सिंघाल आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाबावो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो इएम डक्टर निलुत सरगयारिया। हानि फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि बिथोन बायदियै मिरु एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि, नेहाथारि आनन्द दैमारि आरो बुंथिगिरि अबिद नार्जारियाबो बाहागो लायो। हाबाफारियाव सनितपुर जिल्ला बेंगिरि देबकुमार मिश्र, एडिसि दतिबा बरा, सार्कोल अफिसार तन्मय बरा, सिइअ कराबि शर्माजों लोगोसे गोबां अफिसारफोरा बाहागो लायो। आसाम सरकारनि 6 सिड्युल स्पेसियेल टेट आनजादखौ दिनै एबा 30 एप्रिलाव खुंफुंनाय जागोन। बे आनजादा लवार प्राइमारि एबा एलपि आरो आपार प्राइमारि एबा इउपि बे मोननै थाखोनि जागोन। बेनिखायनो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा आनजाद होग्रा बिजाथिफोरनिसिम गाहाम हामग्लायनाय बावहरदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।